BTC ट्राइबेल सफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लाइक दाननो थेंक इउ। लाइक होनायनि थाखाय BTC ट्राइबेला बुंदों हेलो लाइक दान। हेलो हेलो कमेन्ट करो। जोंहा BTC ट्राइबेला बुंदों मा खबर ब्र' मोजाङानो नोंहालाय खबर सबरा बोरै? जोंहा बिजिया सेम टु इउ नंगौ नामा दे। बिजिया अन होननानै बुंदों थेंक इउ अन थानायनि थाखाय। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे। बिजि ट्राइबेला अन थेंक इउ अन थानायनि थाखाय। कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ। फटाफट कमेन्ट खालामदो दे। BTC अन होनहरदों।
हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। मानसिफ्रानो फैयो थाङो फैयो थाङो फैयो थाङो। Visit traveler, low from join. फैयो थाङोनो। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। से ऑन थानायनि थाखाय धन्यबाद। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। सपोर्ट मी।
नो 10 लोग प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए 10 लोग। हेलो हेलो 10 लोग प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। मैं बिजी ट्रेवलर और नेटवर्क थानानि थाखाय जोंहा रैसुमै प्रेजेन्ट सफैनो हादों। आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ होननानै बुंहरदों आरो। हेलौ हेलौ खबर सबरा बोरै? दे कमेन्ट खालामलायदो एसे। हेलो 10 लोग प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो हेलो 10 लोग प्लीज़ कमेंट कीजिए।
रावबो फैला नालाय आंनि लोगोआ हेलो हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए। हेलो हेलो दोस्त लोग प्लीज कमेंट कीजिए।
जालालै माथो दिना ब्लग सफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय रनिसिम। मा ओंख्रि जायामोन लोगो? जोंना आलुसोमोन आरोना। आं नोंनि बेयाव नुजाहैनो हायाखैलै ब्र'। गाज्रि मोननाङा आरोना। जोङो बिजि ट्रेभेलार हेलौ होननानै बुंदों आरो हेलौ ब्र'। जोंहा थेख्ला अफिसियेल सौफैनो हादों आरो आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ होननानै बुंदों आरो हेलौ खबर सबरा बोरै? थेख्ला अफिसियेल। जोंहा दिना ब्लगाव बुंबावदों उन्दुबाय नामा लोगो दालाय? उन्दुनानैनो दङ। एलबि होदों आरो ओरैनो। प्लिज काम नो। लोगो गैयाबा लोगो जा लुहोनानै होनो आरो आं। जोंहा थेख्ला अफिसियेल मा बुंखो? बियार बेला हाथाय बोरै दं? बियार बिला हाथाय बोरै दं? बोरैसै? जोङो दिङा ब्लगाव बुंदों लाइक खालामबाय ब्रादार आं। अके लाइक होनायनि थाखाय। लुहोनानै होनो आरोना आङो। ब्लु होबाय दे। जोङो बिजि अन थेंकिउ अन थानायनि थाखाय। दिङा ब्लगाव बुं आं लाइभखौनो होफेराखै टाइम मोना आंहा। नंगौ नामा? मिथुन दास जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए 10 लोग। मिथुन दास ने बोला है हेलो लाइक थैंक यू। जोंहा बे थेख्ला अफिसियेला बियार ट्राक मोखां दा मिनि सिरि सिरि थार माथो नों ओरैसै सिरि सिरि जायाबा बोरैथो जानो।
मालाय थेख्लाना 1 केजि जानायखाय दुगाथारसै नामा थेख्ला बस मिथुन दास लाइक डान थेंक यू ब्रो मिथुन दास ने बोला है ब्रो ने कैसे हो मिथुन दास ब्रो दिङा ब्लगआव बुंदों अके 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 मिथुन दास बिटिजि ट्राइबेल फ्रेंड जोंहा दिङा ब्लगआव बुंदों टच ब्रो ने मिथुन दास ने बोला है ऑन थैंक यू ऑन रहने के लिए शुक्रिया दोस्त लोग मिथुन दास ने बोला है हेलो मिथुन दासआ बुंदों मा ओंख्रि जाखो ब्र जोंहा आलुसोलै ब्र मिथुन दास ने बोला हेलो जोंहा दिङा ब्लगआव बुंदों थेख्ला हि हेलौ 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 जोंना थेख्ला अफिसियेला बुंदों आइडि दंबा हर ब्रा बियार बेलसाम हाथाय ओरैसै आइडियालाय दंलै थेख्ला बस आठथा ना 9था दं आरो ना थेख्ला बस जोंहा रैसुमै फ्रेसार्सआ बुंनो प्लिज जइन मि अह रैसुमैजों सोर लोगो गैया लोगो जानो हागोन दे लोगो जानानै ला थेख्ला अफिसियेला बुंदों हेलौ दिङा ओरैसै बिजि ट्राइबेलाबो बुंदों हेलौ होननानै बुंदों दिङा ब्लगआव बुंदों थेख्ला कमेन्ट रिप्लाइ हरफिन आं हरबाय लोगो जालायलायबायथा आरो जोंना थेख्ला अफिसियेला ब्लु नांगौ आंनो बेलसा हाथाय ओरैसै मिथुन दास ने बोला बिजि दोस्त थेख्ला अफिसियेला बुंदों आं नोंनो हरनि दे 8था आइडि दे औ दे हरनानै दोन कमेन्ट हरनानै दोन आरो आं हरफिनगोन आरो जोंना रैसुमै फ्रेसार्सआ बुंदों आं आइडि दंबा हरदो दे आइडियालाय दंलै रैसुमै बिजिया दं दिङा ब्लग मा खबर ब्र ओरैसै दिङाया बुंदों हि थेख्ला सापर्ट खालामबाय नोंखौ आंबो थेख्ला अफिसियेल जोंना दिङा
जोंना ब्लगा सापर्ट खालामबायनो सापर्ट खालामहरफिनदो कमेन्ट नायनानै। बिजि ट्राइबेला बुंदों थेख्ला अफिसियेल मा खबर ब्र नो जोंना ब्लगाव बुंदों रैसुमै कमेन्टखौ हरलाय दे। थेख्ला अफिसियेला गाज्रिसो खबरा बिजि आदै ओरैसै मालाबा गाज्रि जाफिननाय बे थेख्ला बसना। बिटिजि ट्राइबेला बुंदों अन रैसुमै प्रेसिडेन्टआ अके दिङानो बिटिजि अन थांजोब्बाय नामा गासिबो? जोंहा रैसुमै प्रेसिडेन्टआ अन थेंक इउ। फटाफटि कमेन्ट खालामलायदो गाइसमोन ज' नाया मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा 10 लाख। हेलो 10 लाख प्लीज सपोर्ट मी। थांजोबलायबाय दसेल'। बिटिजि ट्राइबेला अन थेंक इउ अन थानायनि थाखाय। फटाफटि कमेंट 10 लाख प्लीज जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। मुस्लिक दैमारि आंनि लोगो सफैनो हादों। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लाइक दानो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। बिटिजि ट्राइबेला अन होननानै बुंदों मकिस दैमारि दिङा आइडि दं नामा नोंनाव ओरैसै सोरनाव आइडि दङ आंनोबो हरदो एसे आंबो हरफिनगोन आरोना आइडिखौ सोरनाव आइडि दङ। दे कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर दङ। प्लीज 10 लोग कमेंट कीजिए। प्लीज कमेंट कीजिए 10 लोग। हेलो 10 लोग प्लीज कमेंट कीजिए जो नया मेरा चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। हेलो 10 लोग। प्लीज कमेंट कीजिए कमेंट। हेलो 10 लोग प्लीज कमेंट कीजिए।
हेलो हेलो दोस्त लोग, जो जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ सपोर्ट कीजिए दोस्त लोग, जो जो नया है मेरे चैनल को। रावबो गैलालै, थांजोबलायबाय। BTG ट्राइबेल, आं नोंनो आंनि आइडि मोनसेजों साब खालामहरबाय आङो। 272 73 जाबाय। गैलालै रावबो गैला, थांजोबथारबाय। नंगौ गैला, मानसिबो गैला, आजाबो गैला।
जोङो थेख्ला अफिसियेला कमप्लिट बय दाजु थेंक इउ ब्र' जोङो थेख्ला अफिसियेला 8 दान दे अके ब्र' आंबो नोंनो हरगासिनो आरोना ब्र' कमेन्ट खालामबाय था दे। नोंना 495 दं आरो दा ना जोङो थेख्ला अफिसियेला थेंक इउ जों थेख्ला अफिसियेला लाइक दान बा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थांजोबोलै मानसिफ्रानो थेख्ला अफिसियेला ओइ थाथ'दो आं फेसबुक दसे नायनि दे आं हरगासिनो आरोना नोंनो
Official Bro. Thank you, bro.
SM बड' ब्लग आब' सफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब'निसिम हेलौ हेलौ होननानै बुंहरदों आरो हेलौ खबर सबरा बोरै SM बड' ब्लगाव हरदों लाइक होनो फैबाय अह नंगौ नामा दे दे आंबो दोननोसै नै आं बेलेगनो आइडि हरदों माने जोङो SM बड' ब्लगाव मोजां गाज्रि गेजेरावनो दं आगै अह नंगौ नामा मा ओंख्रि जानायमोन आब' SM बड' ब्लगाव लाइ लाफा ना खारैसोमोन आगै अह नंगौ नामा खारै नङाबानो जाया नामा नोंसिना ओंख्रिया जोङो SM बड' ब्लगाव होनदों आगै नंगौ नामा औ सारि मिनिटखौ थाबावनोसै सारि मिनिट थानानै अफ खालामसै आरो आंबो दे सोर सोर दंबावो कमेन्ट खालामदो जास्ट 4 मिनिट
जोंहा आसाम बड'लेण्डआ गोजोननाय जासिगारबाय आगै नंगौ नामा? Just 1 minute. 1 मिनिटल' थादो दे होनबानो बन्द' बानायसै आङो। आसाम बड'लेण्डआ नोंनालाय मा खबर आगै? आंनाबो बेबायदिनो मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो आरोना आब'। जोंहा SBT ब्लग सफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हि लाइक दान थेंक इउ ब्र' लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै? आसाम बड'लेण्डआ SB आगै मा खबर? SB बसुमतारिया ब्लगाव बुंदों गाज्रिलै ओरैसो मानो गाज्रि जाखो? मा ओंख्रि जानाय ब्र'? एस बसुमतारि ब्लग आसाम बड'लेण्डआव बुंनो मानो आगैनो? एस बसुमतारि ब्लगआ आं दा होनना बुंबावनो ओरैसो खोन्थादोब्रा एसे खोन्थाबा माने गाज्रिफोराबो सानसे समाव मोजां जायोना।
जोंहा एसबिटि ब्लगआव आंनि सिख्लानि बिमाया जोबोद गाज्रि थासारियाव गोग्लैनानै दं। बेखायनो फाहामनो 5 लाख रांसो नांगौ जादों। बेबायदिसो होनबा जोबोद दुखुनांथाव। एफा बुरजा 5 लाख रांखौ अबाव मोननोलै ब्र'? जोंहा एसएम आब'आ थांबाय नामा? दे जोंहा एस बसुमतारीखौ बहा मोननो दि एफा बुरजा फैसा? एफा बुरजा फैसा 5 लाख रांखौ अबाव मोननो? थाइसे थाइनै नङा 5 लाख रांबावसो। जोबोद दुखु दं होनबा नोङो ब्र'? जोंहा एसएम बड' ब्लगआव बुंदों औ नंगौथ' आरो आब' 5 लाख रां गाहाम एफा बुरजा थाइसे थाइनै नङा। जोंहा एस बसुमतारी ब्लगआव बुंदों गाबोन फुङाव फैदे आंनियावबो। जागोन दे जागोन ब्र'। खैथायाव होयो नोंबा टाइमखौ खोन्थादे ब्र'। जोंहा एसएम बड' ब्लगआव बुंदों खैथायाव होगोन आगै? एस बसुमतारी खोन्थाहरदो दे खैथायाव होयो। जोंहा एस बसुमतारी ब्लगआव बुंदों 7:30 होगोन। नंगौ नामा? जोंहा एसएम बड' ब्लगआव बुंदों आयुष्मान कार्ड दंना गैया आगै? औ आयुष्मान कार्ड गैगोना गैया जाखो? आयुष्मान कार्ड दंबा 5 लाख राङा रेहाय जागोन ना ब्र'? 5 लाखआव जेनेबा 50% रेहाय जायोना? एस बसुमतारी ब्लगआव बुंदों ओंखाम ओंख्रि संखांबानो होगोन आं एलबिखौ। नंगौ नामा? एस बसुमतारी ब्लगआव जानो दंना गैयाथाय? होनबा नोंबो मिथिया आरो ना ब्र'? फुंनि 7टायाव होगोन आरो ना नोङो एलबिखौ?
फुंनि 7टायाव होगोन आरो बेखौ ना नोङो दे कमेन्ट खालामनो बाय बाय होनहरदो दे गासिबो आं फुंनि 7टानिफ्राय बेलासिनि 2टायाव 2आव ओमफ्राय मोनाबिलिनि 7आव खेबथाम होयो आरोना खेबथाम जोंहा एसएम बड'लेण्डआव होनाय 2 लाखफ्रावबो जागोन आगै एसएम बड'लेण्डआव बुंदों जागोन दे जागोन फुङाव हास्लाबाबो बेलासियाव हास्लाबाबो मोनायाव थांगोन दे आङो जायखिजाया मोनसे टाइमाव थांगोन आरो बसुमतारी ब्लगआ जाना बोरै जागोनथाय जागोन दे जागोन माबा मोनसेबाबो उफाय जागोन दे बाय बाय होनहरदो दोननोसै आं एसबि पटारि ब्लगआव बुंदों दे होनबा आंनाबो बेटारिया 11ल'सै दे बाय बाय एस बसुमतारी ब्लगआ थांबाय दे औ दे जागोन दे